आलु अमा बेदर फ्राया मोनबाय ने आंना पटल आलु अमा बेदर फ्राय हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय सनाफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनैबो जोबजासे नायना होनांगोन होननानै नै सनाफोर आंहा दा नै साहा फुदुंनो नागिरदों आङो दा साहा फुदुंनोसै सनाफोर गाइखेर लाखाबाय आरो भिडिअनि गेजेरजों मा मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसै आं दा साहा बानायग्रोनो नागिरदों नै सनाफोर नायलांबाय थादो बिदिब्ला सनाफोर साहा फुदुंनोसै सास्राय लोंनानै लाग्रोनोसै लोगोसे गाइखेर माखा माखा साफा हरबाय आङो ओरैबायदि गोथाव साहा फुदुंनोसै आं लोगोफोर गाइखेरखौ खाबथाम होबाय आरो लोगोफोर आंना मैगङा नै साननै रेडि दोनबाय नै दिनैनि ओंख्रिफ्रा बेफोरनो आंना लोगोफोर नै गराय गांसो नै पटल मैथा बांगाल हाबाय नै एसे दालि सुनानै दोनबाय लोगोसे मैगं थाइगंखौ रेडि खालामनानै दोनखाबाय आङो सनाफोर आंना दिनैनि ओंख्रिया नै बे गराय गांसोआनो आरो सनाफोर दा साहा बानायगासिनो बरिया गोथाव नुबाय निमकलसो साहाजों जाग्रा आंना खाजा लोगोफोर दिनैनानो सेबो जाबाय लोगोफोर आंना साहायाबो जाबाय आरो नै साहाजों जाग्रा खाजाया मेरिकल लुनानै लानोसै आङो अरिजिनेल गाइखेर आरो न'नि लोगोफोर ओरैबायदि मोजां जोंना गाइखेरा केमेरायाव फुस्लां नुदों आरो लोगोफोर आं दा साहाखौ लुनानै लाबाय आरो नै साहा लोंनोसै साहा लोंसै मा लाबोदों स्प्रिं रल मेथाइ जानोसै मेथाइ नै जा मेरिगल्ड जानोसै लोगोफोर आंहा साहा लोंखांनानै नै एबार संनायखौनो स्टार्ट खालामनोसै आरो नै आं दा दालिखौ रुनानै लाग्रोनोसै आङो एबार सनाफोर दालि रुबाय लोगोफोर आङो दा नै अमाखौ एवनानै लाग्रोबाय आरो दालिखौ रुनानै दोनबाय नै ओरैजाय अमा एवबाय आरो सनाफोर अमा बेदरजों पटल होनानै एवगोन आङो दिनैहाय पटल थाइनै थाइथामसो होगोन आरो लोगोफोर आलु अमा बेदर फ्राया मोनबाय ने आंना पटल आलु अमा बेदर फ्राय सनाफोर नै आङो दा मैथा बांगालखौ नै ना मावा गोरलैजोंसो संबाय आरो नै अमा बेदरखौ फ्राय एवबाय ओमफ्राय नै ना गोरलैबो एसे दंमोन नालाय दहाय बायनानै लाबोनाय ओमफ्राय बेजों मैथा बांगालखौ एवबाय आरो सनाफोर मैथा बांगालजों अमा बेदर जानो सानदोंमोन आरो ओमफ्रायो अमा बेदरखौ पटलजोंसो एवबाय आङो ओमफ्राय नै दा मैथा बांगालजों ना गोरलैजों संगासिनो दालि जला मोनबाय आंना लोगोफोर लोगोफोर नै आंहा दा ओंखाम खुरबाय आरो नै ओंखाम जानोसैलाय नै पटल अमा बेदर
नै गरम गरम मोनखांनाय लोगो लोगो खुरबाय आं सनाफोर। नै जानानै लानोसैलाय। अयथासार गुदुं लोगोफोर, दासो मोनदों नालाय। ओंखामबो उखैबाय, ओंखायनो नै ओंखामखौनो जाग्रोनोसै सानबाय आङो। ना गोरलैजों मैथा बांगाल, पटलजों अमा बेदर। ओरैबायदि टेस्टि लोगोफोर दिनैनि ओंख्रिया दालि जल। लोगोफोर आं बिदिब्ला जाबाय थानोसै। ओरैबायदि ओंखाम उखैबायमोन लोगोफोर। मोनग्रोमना जाबाय आङो गरम गरमनो। सनाफोर, आंनि दिनैनि भिडिअ एसेनोसै। बाय बाय, गोजोन्थों।